BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा हरिसिंहानि बे गामिनि सिङाव थानाय जोंहा मा नाममोनलाय सोमलिगुरि गामियाव सासे बर' आइजो बिथाङा फिसाय थैजानाय फ्राय 3 बोसोर जाबाय फिसाय थैजेननाया आरो बिथांनाव 4 फिसा दं सासे देरसिन फिसालाया दा हायार सेकेन्डारिखौ सेकेन्ड डिभिजनाव पास जानानै गुवाहाटीयाव हाजिरा मावो 3 फिसा दंबावो बेयो फरायगासिनो दं क्लास 6 आव सानै आरो क्लास 2 आव सासे आरो बिथाङा हटेल हाजिरा मावनानै सानसेयाव 250 बिथांमोनहा मोनो दा साननैसो सिगां निउसाव बिथाङा न' गैया बिथाङा हाया आधा खाथाल' होनदों माने 1 खाथाबो नङा हाया आधा खाथा बावनो जेन थिं खोबनानै दङ 4 फिसाखौ बियो बेयावनो बेंगासिनो दङ दा बे बाथ्राखौ मिन्थिनानै BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 3 लाख थाखा जोंनि मोनसे लाइमोन टीमनो हरदों आरो फैनानै जोङो बे मानगोनां आब'नो जोङो 3 लाख थाखाखौ होफैबाय बेजोंनो बिथाङा न' लुनो नांगौ न' लुगोन आरो बिथांजों जोङो इतिमध्ये जों गथायबाय आरो बिथाङा न' लुगोन होननानै गाव बुंदों दा जों आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो सासे फिसाय गैजायै सासे बर' आइजोआ 4 फिसाखौ फोरोंबाय थानाया बे गोरलै बाथ्रा नङा आरो बिनिनो फिसाफ्रा फरायनायाव बिराद मोजां सासेया सेकेन्ड डिभिजन पास जानानै देरसिन फिसालाया रांखान्थि आंखालनि थाखाय हायार सेकेन्डारिनि उनाव फरायनो मोनाखै होननानै बिमाया खिन्थादों 3 फिसाया फरायगासिनो दङ हरिसिंहा हायार सेकेन्डारियाव क्लास 6 आरो क्लास 2 आव फरायनायाव बिराद मोजां आफा अबंलावरिया बोर होथों बिथांनि फिसाफोरा मोजां फरायनायाव जाथों आरो बेबादि सासे फिसाय गैयै बर' आइजोआ हाजिरा खामला मावनानै बिथाङा गावनि गथ' गथायखौ फोरोंगासिनो दङ बिथांनोबो इसोरा अबंलावरिया बोर होथों आरो जों बेखौनो लुबैयो बिथांनि न'आ अराय सम मोजाङै थाबाय थाथों मोजां जालांथों BTCनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खबर मोननायलाय जोंनो 3 लाख थाखा हरदों आरो बे 3 लाख थाखाखौ जों होबाय 2.5 लाखखौ बिथाङा न' लुगोन होनदों 2.5 लाख थाखानि बिथाङा न' लुनानै लागोन 50,000खौ बे बायदिसिना बिदिनो फिसा फालांगि मावनानै फिसा फरायनायनि खरसाखौ दरनबाय थागोन दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार BTCनि चिफ 3 लाख थाखा हरनायखौ जों गथायबाय आरो बिथांनि न'आव फैनानै जोबोद दुखु नांदों मानोना बिथांमोननाव आधा खाथाल' हा दं 1 खाथाबो नङा आधा खथा होनदों आधा खथा हायावनो बिथाङा जेन थेन न' सेथिं मा होनो खोबनानै दङ नाथाय बिथांनि फिसाफ्रा देरबोगासिनो दङ फिसाजो 2 दं फिसाला 2 दङ फिसाजो 2 आरो फिसाला 2 बिथांनो न'आ बिराद गोनांथार मानोना फिसाजोफ्राबो देरबोहांगासिनो दङ ओंखायनो बे नोजोरखौ बोनानै बिमाया न' नांथारगौ बेराफारसेनि फिसाय गैया दा मानाव गेदेर BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनाय फैसाखौ जों होबाय आरो बे फैसाजों बिथाङा मोजाङै न' लुनानै गावनि गथ' गथायखौ फोरोंलांथों बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय उन समाव आरो मा जायो बिनि फिसालाया हायार सेकेन्डारि सासे पास दं सेकेन्ड डिभिजनाव बेखौ जोङो थांनानै BTCनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो जोङो रिपर्टखौ हैगोन मानोना बिथांनि गथ' दङ बे रिपर्टखौ जों लाजोब्बाय आरो बे रिपर्टखौ जों BTCनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो हैगोन आरो गमामायैनो फैनानै बिथांनि न'आव बेबादि दुखु दाहाखौ नुनानै जोंबो गोसोआव गाबखांनाय मोनदों आरो दुखु मोनदों नाथाय आफा अबंलावरिनाव बेखौल' जों लुबैयो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेरै अननानै 3 लाख थाखा हरदों बिथांनि न'आ एसेबाबो चेन्ज जागोन आरो बिथांनि जिउआव सोलायनाय फैगोन आरो इसोरा बिथांमोनहाखौ अनहरदों बेखौनो मिजिंथिनाय थाबाय मालाबा जितु मिसइउज जानायबो नुनो मोनो बेबायदि गोबां रां अनसुंथाइ होनायफोरखौ बे बेलायाव मा बुंगोन जाय बिथाङा मोनबाय थायो दासिमहालागै जों जाय फरायसाफोरनो होदों दासिमबो मिसइउज जायाखै आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोसोआ बिराद अनसुला आरो जोंनाव बेबायदि रिपर्ट फैयाखै जायनो जों फरायनो हरदों बिथांमोनहा बेबायदि मिसइउज जादों होननानै जायनो जोङो अनदों शिबा अनदों दासिमबो जोंनि गेजेराव बेबायदि मिसइउजनि रिपर्ट फैयाखै आरो जों बेखौल' लुबैयो मिसइउज दाजाथों अबंलावरिया साफ्रोमखौबो गोहो बोलो होनानै बुद्धि होनानै राइट फैसाया राइट खामानियाव बाहायजाथों बेखौल' अबंलावरिया बिथांमोननो गोहो आरो बुद्धि हरदों जोबथारनायाव बड'सा खौरां बिजोंनिसिम मा मेसेज होगोन जितु बे खौरां बिजोङावनो बे गिबियै फोसावजादोंमोन जोंनि BTCनि जाय पर्टेल निउस बा TV चेनेल निउस साफ्रोमखौबो आङो
साबायखर बावो नोंथांमोनहा समाज सोलायनायाव गोबां सान हर खस्थ' खालामबोदों आरो गोबां निउस मिडियानि गेजेरजों मानसिफोरनि जिबना सोलायबोदों दिनै जोंबो मिडियानि गेजेरजोंसो नुनानै दिनै बिथाङा न' गैजाया बेखौ मिडियानि गेजेरजों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम नोंसोर सौहैहोदों गोबां फरायसाफोरनि फरायनायनि रांखान्थि आंखालखौ नोंथांमोना निउस खालामदों आरो बे निउसफोरखौ मानगोनां बिटिसिनि चिफ सारा नुनानै आरो बिथाङा जोंनो रांखान्थि मदद होनो थाखाय जोंखौ थिनहरदों दा जोंनि बिटिसि ओनसोलनि पर्टेल निउसनि गोबां बिहोमा दङ समाज सोलायनायाव न'खर सोलायनायाव आरो बेबायदि सहाय मोननायाव ओंखायनो आं सानो बिटिसिनि जि पर्टेल निउस बे ब्रिज बादि ओरै दुखिया रायजोफोर आरो फारसे सरखारजों गेजेराव नोंथांमोना दालां बादि ओइफार मेसेज होनायनि थाखाय साफ्रोमखौ साबायखर बावबाय आङो बाख्नायो बिटिसिनि पर्टेल निउसनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनहा खस्थ' खालामनायनि गेजेरजों समाजा सोलायनायनि खामानि मावदों आं साबायखर बावो आरो बेबादिनो खामानि मावलांबाय थागोन आरो जोंनि ओनसोलनि माखासे रांखान्थि आंखाल बा गुबुन गुबुन थासारियाव नारसिनजानाय बिथांमोननि जिउआव मदद मोनगोन नोंथांमोननि बेबायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों फिन खनसेबाव बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो पर्टेल निउसनि मावथि बिथांमोनखौ आं साबायखर बावो थेंक इउ